खुसि दिनै आनन्द मानोना मेडाम शेवलिया जोंनो बेबायदि अपरचुनिटिखौ होदों। जों दिनै सोलोंनानै गोबां सम जों गोग्लैसोनानै थानाय बायदि जादों, नाथाय दिनै शेवलि मेडामा जोंखौ बोखांनानै बेबायदि जोंनो मोजां सुबिदा होदों। जोंनि पाब्लिकनो मोजां रोंगौथिखौ होनो थाखाय या मोनसे हेयारनि बागै या स्किननि बागै सोलोंनो थाखाय आरो गाव गावनि आथिङाव गसंनानै थानो थाखाय जे गावसोरनि इन फिउचाराव बिजनेसफोर मावनानै जानो थाखाय बे अपरचुनिटिखौ मेडामा जोंनो आरो जोंनि थ्रुयै आरो स्टुडेन्टफोरनो होबाय। बिनि थाखायबो मेडामखौ आं हामबाय आरो हामबाय होनदों। गिबियावनो हामबाय होनदों नोंथांमोनखौ, नोंथांमोन जे मिडिया पार्सन, नोंथांमोननि टीमखौ आं हामबाय आरो हामबाय होनदों। बे समखौ दसे समबाबो नोंथांमोनजों मोगा मोगि जानो बे खाबुखौ होनायखाय। लोगोसे दिनैनि मेन टपिकआनो जादों माने जि शेवलि मेडामनि थ्रुयै, मेडाम शेवलिनि थ्रुयै जि जागासिनो थानाय ट्रेनिं सेलननि आरो बिउटिनि यानि हेयार एन्ड बिउटि मोननैनिबो जोङो दा ट्रेनिं होगासिनो दं। दिनै सेकेन्ड डे थांबाय। जोङो बे प्रग्रामखौ 7 दिननि थाखाय लादों आरो फैगौ समावबो बेबायदि नेक्स्ट सप्तायावबो जों लानायनि बेबायदिनो थिरांथा लादों। जेरैहाय शेवलि मेडामा जोंनो बिथिंखौ होगोन जों बेबायदिनो जों मावलांगोन आरो जों बिराद खुसि दिनै आनन्द मानोना मेडाम शेवलिया जोंनो बेबायदि अपरचुनिटिखौ होदों। जों दिनै सोलोंनानै गोबां सम जों गोग्लैसोनानै थानाय बायदि जादों, नाथाय दिनै शेवलि मेडामा जोंखौ बोखांनानै बेबायदि जोंनो मोजां सुबिदा होदों। जोंनि पाब्लिकनो मोजां रोंगौथिखौ होनो थाखाय या मोनसे हेयारनि बागै या स्किननि बागै सोलोंनो थाखाय आरो गाव गावनि आथिङाव गसंनानै थानो थाखाय जे गावसोरनि इन फिउचाराव बिजनेसफोर मावनानै जानो थाखाय बे अपरचुनिटिखौ मेडामा जोंनो आरो जोंनि थ्रुयै आरो स्टुडेन्टफोरनो होबाय। बिनि थाखायबो मेडामखौ आं हामबाय आरो हामबाय होनदों। धन्यबाद होदों मेडामखौ। जों स्किन आरो हेयारनि थाखाय होगोन। बेहाय थागोन जोंहा हेयार काट, जे बेसिक थिंस हेयार काट, कालार्स, हेयार स्पा एन्ड स्ट्राइटनिं एन्ड स्किनाव थागोन जोंहा फेशियल, मेनिकिउर, पेडिकिउर, जो स्किनाव जेसेबां माबा जायो माने ट्रिटमेन्टफोर जायो बे गासैखौबो होगोन। बे बेसिकआनो जों बेसिकजोंनो सुरु खालामदों। बेसिकखौ रोङोब्लासो जोङो इन फिउचाराव आरो बिनिफ्राय एडभान्सफोरखौ जों सोलोंनो हागोन। बेखायनो जों बेसिकनिफ्राय सुरु खालामदों आरो मेडामा जे मोनसे स्टेपखौ लादों गासै माने सोलोंग्राफोरनो जि सार्टिफिकेटखौ होनो लादों, बे सार्टिफिकेटआ जाहाथे बिथांमोननि जिउआव मोनसे मोजां खामानि मावगोन आं बेखौ फोथायदों। जोंनिफ्राय जोङो बेखौ फ्रियाव मेडामनि थ्रुनिफ्राय बेखौ फ्रियावनो फोरोंनाय जादों। बेहाय बेयो बेसेनलेस माने बेसेन लानाय जायाखै। जोङो सेकेन्ड बैचखौ जोङो नेक्स्ट उइक यानि आफ्टार 7 days जोङो खबर होगोन। जोङो गोबां सुबुंनिफ्राय बेबायदि फन नाम्बारफोर लाखिनाय जादों। जों मेडामनि थ्रुयै जोङो खबर होनाय जागोन। जोङो दासान्दि जों क'क्राझारनिखौ जोङो फोरोंग्रोदों, क'क्राझार डिस्ट्रिक्ट। जायहा क'क्राझार एरियानिफ्राय सोलोंनो गोसो दं बिथांमोना कन्टेक्ट खालामजागोन। बेखौ जोङो गौरां भेलि हटेलावनो जों बे ट्रेनिंखौ होनाय जादों। आरो दिनै आं हेयारनि थाखाय आं फोरोंगोन आरो मिसेस मना महिलारि बिथांजोआ स्किननि थाखाय फोरोंगोन।